Hai, Niba. Oh, hi deh Garsing. Bunglai mani mehurau. Onjali ni. Songalii. Logo moनबाय गाहामानो जाबाय. बुंलाय दाना बाहा जिरायहैनो? हटेल ना? हटेलाव साबजानाय नङा. गाखोदो बिदिला. Garsing बै गोजावनाय लेखानि नावखौ नाहरनायसै नुहुरबाय बे नावा जेरै लोरगि गैयैनि बानाय बारजों जेरै थांहां फैहां थिक बिब्दिनो थौले गोसोनि मोजां मोननाया नोंखौ आं बबे रावजों फोथायहोनो हाबावनो आं सना नों फोथायसना नोंनो आंनि लक्की सरस्वती नोंनो आंनि बिहुला सावित्री दे गारसिं आं जुदि लक्ष्मी सरस्वतीब्ला नोंबो ब्रह्मा विष्णु जानांगोन आरो आं जुदि बिहुला सावित्रीब्ला नोंबो सयतबान लखिन्दार जानांगोन हागोन दा जानो नों मिथिगौ दे गारसिं आदानि आं नायल' जायल' सासेल' बिनानाव आंखौ मोननो लुबैब्ला नोङो आदानि अनजानाय जानांगोन मानो थख्रबखो मालायथ' बुङाखै गावनिसो How sweet your darling नै माथो हारसिं होननायालाय फै हराव माखौ एथ' मोजां उन्दुथारो फालाय हासुवामे सिमांनि दिस्ट्राबावनो मेगन मोदै जालायथारो सार मा सिमां नुयो फालाय आं लाजियो सार खिन्था जालाय बेबा मा सिमां नुयो हाबा जालायलायनायखौल' बांसिन नुयो सार बेसेल'थ' ए बेसाफ्राबो बिदिखौल' नुयो नामा सार बेसा नङा बेसेलर ए इंराजियाव हाबा जायैफोरखौ बेसेलर होनो बिदिब्ला आंबो बेसेलार ना सार Songalea आंनि अनजालि बाजै मानि एफा खुसि निबा आंनि अनजालि बिनानावहा मानो एफा खुसि नैबेनावसो जोंनि बिए एग्जामनि रिजाल्टआ ओंखारबाय बाजै आरो अनजालि बिनानावा फार्स्ट क्लास पास जाबावबाय नेबासि सना नोंथ' बिए फार्स्ट क्लास पास जाबाय नाथाय आं आन्डार ओइचएस मा खालामनो सना आङो बे खेबावबो फेल मारिबावबाय नाथाय बिब्दि होनानै नों आंखौ दामुगै सना आंखौ दाजोगार जुदि आंखौ जोगारोब्ला नोंखौ नायगार देगारजों आदा आं मास्टार डिग्री लानानै कलेजनि लेक्चारार जानो जोबोद गोसो मानो जाया जाथारनांगौ हमनानै ला नोंनि एडमिसना फाक्का आदा नों बेसे अनसुला हे सोर बिदि अनलायनाया अराय जोरबाय थाथों आयै मा एसे समायना सिखिरि होमबा ओइ नै बे दाबखा बुदां
नार्जारिनि न'आ बबे? आं मिन्थिया जारु नालाय नामालाय माथो आं मिन्थिया नोंनि मुङा मा मुङा दा आं खिन्थानो जि लाजियो लाजिबा खाजि गोमायो खिन्थाना आं लाजियो होनबाय खिन्थाना खिन्थायाबा आं दानो थांगोनसो दा थांब्रा खिन्थादोना आंनि मुङा ए नोंनि मुङा ओहोहोसो नामा हैद नङालै मा माथो खिन्थादोना खिन्थानोसै खैना आयौ माथो नों आंनि मुंखौ मिथिखागौलाय सुवामे मा नोंबो आंनि मुंखौ मिथिखागौ खैना सुवामे खैना सुवामे खैना हाबाब आगै जिरख'नाय रुख'नाय अमा सैनाय मा इसे मोजांबा नोङो नंगौना आदा नंथारगौ सना नंगौ खोनासं आगै दाबादियाव नों आंखौ हाबा लायोब्ला जि आराम आथिं सोमाव सोमाव नोंखौ जाहोथारगोन आङो हाबा बिदिबालाय खम गोदै जानाय नङा जोंनि रायजो जानाया मानो गोदै जाहा जानो मुङानो आंनिया मेथाइखा ए बिनिखायनोसो रावाबो जि गोदै नोंना माथो मोजां मोननाया नंखाय फावथिना गेलेनाय नङा दे गारसिं बियो मोनसे अमृत जायखौ मोनजायोब्ला थैनो रोङै अमर जायो बे अमृतखौ मोनजानानैनो मोदायफ्रा थैनो रोङै जादों आरो बे अमृतनि थाखायनो उसुरफ्रा मोदायफोरनि अराय सुथुर आरो बे अमृतनि समान मोजां मोननायखौ बाहायनो रोङाब्ला बेनो बिसनि अमृत जानो हागौ दे गारसिं जायखौ जायोब्ला थैयो बाह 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 बेसे गोथाव डायलग गुलिमार डार्लिं दादां नों आंखौ मुगैया आं नोंनि बे आखाइखौ जाय आखाइजों बे बैसोआव नों दैनाङा माने इसिबां रागा जोंनांगौ निबासि माय हार्ट मेरि जान दा बुं आंखौ दा फुस्लाय आंनि थाखाय नोंनि बिखायाव इसिबां अननाय दंब्ला नों मानो दिनै बिब्दि आं मा जाखो आंनि गोरोन्थिया मा गावनि बिखुंखौ जेरै गाव नुवा बिब्दिनो गाव गावनि गोरोन्थिखौ गाव नुवा नुयो मालायासो देगारसिं दाबो सम दङ नों नोंनि बे आखुखौ सोलाय आं मा आखुनि दिखौ डार्लिं नों मिथिगौ देगारसिं सोलोंथाइ गैयाबा मुलुगा खोमसि बे सोरांनि सेरेगा बिजाबखौ दैनानै सोलाय नों दैया मदेरानि ग्लास केन्सारनि मुलि सिगारेट बास थोबाय सालाय लावद्रायबाय नोंनोथ' लावोथ' देगारसिं नोंनि सायाव बुंनो आंहा गोबां मोन्थाय दङ मानोना बे मोन्थायखौ नोंनो आंनो होदों खोनासं देगारसिं नों जुदि बोसोरफ्रामबो आनजादाव फेल जाबाय थायोब्ला बेनिथ' आंनि जौ सिगारेट सोबनायनि जाहोन डार्लिं नों मानो एसेबो बुजिया बुजिनानैनो आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुंनांदों देगारसिं खोनासं देगारसिं नों जुदि नोंनि बे गाज्रि हुदाखौ नागाराब्ला दिनैनिफ्राय आंखौ लोगो हमनो दा नाजासै निभा प्लिज डार्लिं दसे गसंथ' निभा प्लिज निभा प्लिज निभा देगारसिं नों थारैनो आंनि हानजायाव हाबफैबायब्ला खोनासं बे हानजानि थांखिया रायजोनि रांजाखर मन्त्रि एमएलए एमपि आरो गोरिबनि थै सोबग्रा मावफावरिफोरनिफ्राय रां बिख' निखावरि सुबुंफोरनो मदद खालामनाय गथ' गथायनो सोलोंथाइ होनाय आरो दुखुथिया हिन्जावसा रान्दि दुखिफोरनो जि दाग्रा इन्डास्ट्रि खुलिनानै होनाय बेनिखायनो बे हानजानि मुङा पभार्टी लिबारेशन फ्रन्ट खोनासं बे हानजायाव हाबनायनि थांखिया गावनि
सोरबा जाथि दुश्मन एबा सुथुरनि सायाव गिदिर होखारनायनि असिलायै नङा जौ जुवा आरो हिन्जाव बे मोनथामा समाजनि बेरेखा बिनि खाथियाव जेब्लाबो दासाफि गोरा आं जुदि हानजानि संबिजितनि बेरेखा खामानि मावनानै हेव खालामोब्ला आंखौ नोङो फ्रन्टनि आदालताव बिसार सायनानै आंखौ नोङो जिउनि जोबथा साजा होनो हागोन गोरा सोगोमदाव खोरोमदाव बियो देगासिं नोंसिनि गोदान लोगो खुख्रि सिं राइफल सिं नोंसोर बिमा मासेनि फिसा बादि सोलिनांगोन देगासिं गोसोआव ला लागाम गैयै गरायखौ माब्लाबाबो दागाखो ब्रेक गैयै गारिखौ दासालाय दुखुनि बाथ्रा दिनै जोंनि माखासे गोरों गोराफ्रा गाव गावनि उदै देरनायखौल' नायालासे हारि आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थांखि लायोमोनब्ला जोंनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै हाखर दैखर हाग्रा बंग्रा थानांनाय नङामोन बिदिब्ला दिनै हामथ'बाय नोंसिनि गोदान लोगोखौ लानानै जिरायहैहोदो देगारसिं नों जाय लामानि सायखंजों हान्थिदों बे सायखङा गब्लं गोनांसो बे गब्लंजों नों माब्लाबा गाब्र'नानै बेहेरबारियाव गलांनो हागौ जाय बेहेरबारिनिफ्राय नों माब्लाबाबो सिखारफिननो हानाय नङा नों गोरोन्थि बुजिदों निबा जायनि दैदेननायाव आं दा दं बे दैदेनगिरिया नों आं बादि सासा बुसा मानसि नङा गमामायैनो बियो सासे निखावरिनि मोदाय गाइखेरा मालाबाबो गोसोम जानो हाया देगारसिं खैलाया मालाबाबो गुफुर जानो हाया निबा समा रावखौबो नेया नों आंखौ निमाहा होदो नोंजों आंजों मोजां मोनलायनायखौ हरनि सिमां होनानै साननानै लादो मोजां मोननायनि दावहायाव नों जेनबाय दिनैनिफ्राय नोंबा नों आंबा आंसै गुडबाय निबा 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 प्लिज प्लिज निबा दसे गसंथ' निबा निबा प्लिज दसे गसंथ' निबा नाय गोनां नायथार गोनां आंनि मुङा ओरैनो देगारसिं नङा hey hey Hello, Mr. Deimari. Hello. Please sit down. Okay. Daddy, ready? Ready? Oh, that's you. Uncle गोनाङाव हामा सोरनि आंकोल मामि बे आंनि डेडि जायो बेनिफ्राय आं नोंखौ मामि जायो ओमफ्राय बेखौ सोरनिफ्राय आंकोल जायो मामि देटसुं नों जेबो जाथारबाय देनां मिन्थिगोन थां सना थां बाय मामि बाय डेडि बाय आंकोल बाय माब्रै दं बाजै मोजां नोंहालाय नुनाय बादियैनोसै एकला बिर जीबन मानथो एकला बिरि थाबाय थानांगौ जाखो लोगो लादो ना जुफिथ'वाखैलै बाजै साख्रि आवलाफ्रानो गोमायो मोनैखौसो गाब सानस्रि नों बिदि सावरायबाय थानो साहाफोर लायनो साया दुंखानाय दंखायो निबासि बे साया लुना लाबो दे नोंसोर जिरायथ'दो दे आगै सिमां आंहा ब्लेक कलेजाव वर्क एक्सपिरियेन्स क्लास दं ब्लेक कलेज खिलथिं खालथां सेनेने ब्र थां हैदो थां बाजै नों हैदो थां आं लाजियो लाजिबा खाजि गोमायो जाम्बि मालाय CID इन्सपेक्टर लायबावसो थां बिदियावनो आन्दायो लोगफ्रा मिस्टार दैमारि सिस्टारा बेनो नोंथाङाथ' नुफेरनाय जायाखै खेबसेबो नेबासि बिथाङा CID इन्सपेक्टर मिस्टार सिमां दैमारि
अह हामा फाव जाखिबिलाय दाना मा जाबावनो जाखो अह धोरोम गैयिनि सुग्रा गैया मा गैया अरजाया अराथ' जाखाया नोंगुमै अरे माबा फाग्लि खुगाया बे नोंदानिखौनो गानलांथ'दो उनाव गाव सुनानै हरथों खोख्लैग्रायानो थांनो थांगासै दे थांदो फै रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो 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 सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो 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 सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय जाबाय माथो नालाय जामनि गेजेरजों ना मेथाइनि गेजेरजों नोंनो आं फोरमायबावनो आं दि नोंखौ सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय बुरखाय
बुरखायबाय थाबोला गोसोआबो आंखौ थगायब्ला मेगना बुरखायबाय थाबोला गोसोआबो आंखौ थगायब्ला थुम थुम आबुं बिखाया बांग्रिसो मावबाय थागोन ना लाइजामनि गेजेरजों ना मेथाइनि गेजेरजों नोंनो आं फोरमायबावनो आं दि नोंखौ सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो मोथो मोथो सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय सिमां आफा आय' सानजौआखैसो नंखो नामा बे गथ'आलाय सिमां सिखाद' सानजौबाय सिमां आफा माथो आइसोलाय मालाय फिसा हिन्जावफ्रा गाव खाफाल गाव ग्रें ग्रें रायजो जाहैजोब्बाय नोंहासो बिमा बुरिनि आखाइनि संनाय खावनाय जाबाबो थोला बुजिबाय आयै नोंनो बिहामजो नांसिगौ नङा होमबा नाङाब्ला ना जानो लोंनोनो गैया ना न' बाङानो गैया जाबाय आयै जाबाय फुंजानि जात्रा नास्ति दाख्लामसै फुंजानि जात्रा नास्ति जाजानो बायोब्ला मा बार नङाबा गथकसो हमनोसै आं गथक थथक बाद हो आयै साया हरग्रोदो एसे खर' गुसु खालामनानै लाग्रोसां ना सोरनो मालाय बेसे गोबाव दंबावोहाय बिफायाबो बिहामजोनि हांमा थालांबाय आंखौबो हांमा दोनदो नों इसिबां दुखु गोनां बाथ्राखौ बुंखो नों आयै र' गाबोननिफ्राय ओंखाम थफ्ला लाखानानैसो नागिरजेनसैबो आं आयै खेलाल'सो नोंना खेला नङालै आयै नोंनो ओरैबादि नायनो मोजां ओरैबादि मावथि ओरैबादि दोन नाङा आंनो नोंनि ओरैबायदि बिहामजोखौ संनो खावनो गोरों न' बां बेंनो गोरों मोनब्लानो जागोन आंनो जागोन आयै जागोन नों लुबैनाय बादिखौनो मोनगोन बिग्राय फै सिङाव हाबबो जिरायबाय थाला आं नैबेखौ ओरैनो होलांथावथावसो फैदों न' सिस्टार हरफादों है मानोथो माब्लाबा थांबा लाबोफागौमोन ना आं आच्छा थांदिनि दे
जिरायलांलाबो आयं थानायाव इमारजेन्सि खामानि दं आयं देनां बिहामजोफोर मोनबा खारबाय बायब्ला बेबादि खाग्रा बिहामजोखौ लाबोखायाबोलै आयं सिमां आदा मिथिस' हाया नोंखौ नुजेननाय लोगो लोगो आं मानो इसेबां लाजिनो ओंखारा सिमां आदा फोलानानै मा मुलाम्फा थारैनो नोंनि मुहिनि गोनां मेगननि जिलिदा आंनि बिखायाव हाबनानै गानो रोङै गाराय जाखोमानानै थाबाय आदा लाइजाम नङा बियो आंनि बिखानि गारायनि प्रेसक्रिप्सनसो जाय प्रेसक्रिप्सनाव लिरनाय मुलिनि मुङा लाइजामनि फिननाय हरगोन दा नेनानै नोंनि दायनिगिरि निबासि अनजालि निबा प्रेसक्रिप्सनाव लिरहरनाय बादियै मुलिजों लोगोसे आंनि दुंब्रुद गुस्थिनि गुदुम हरनायखौबो सिथाबनानै हरफाबाय बोखानानै लादो थारैनो नंगौ आंबो नोंखौ नुजेननाय लोगो लोगो दुष्मन्त राजाया शकुन्तला आइजोखौ खेबसे नुनायावनो गावखौ बावगोमानाय बादि दिनै थाथ'थोंसै निबा नोंनि सिमां सिमां नोंनि खावलायाव माबा नांदों माथो गैयालाय बोरोलाय आं फुगारनि